दिनैहाय आङो राम नबमीनि जोंनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय आं जासिदों। दिनैहाय जोङो 2023 मायथाइनि जे जोङो राम नबमी थामहिनबा रामनि जोनोम सान बे सानखौ जोंहा नैबे जोंनि मोनसे समाज दङ, सनातन धर्म समाज होननाय जोंहा गुरुबासायाव दङ। बे हिन्दु जागरण होननाय मोनसे आफाद दङ। बे आफादा दिनैहाय नैबे गुरुबासायाव थानाय जोंहा मोनसे हनुमान मन्दिर दङ। बे हनुमान मन्दिराव दिनैहाय नैबे बिनि गेजेरजों दिनै मोनसे माबानिफ्राय सामथाइबारिनिफ्राय दागगारिसिम जे मोनसे बाइक रेलि खालामनायनि मोनसे बिथांमोनहा हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारियाव दिनैहाय जोंहा गोबां जोंनि रायजो राजाफ्रा बाहाय बाहागो लादों। बाहाय नोङो गुबुन गुबुन सनातन धोरोम सिबियारि बिथांमोननि गेजेरजों नैबे हाबाफारिखौ बिथांमोनहा खुंनो नाजादों। आं खोब गोजोननाय मोनदों। बे हाबाफारियाव आं नुजाफैनो मोननानै आङो गोजोननाय जासिगोन। आं दिनै मिजिं खालामदों जे रामनि जोनोम सानखौ दिनै सारा BTC नि अनगायैबो BTR नि अनगायैबो आसामनि अनगायैबो सारा भारतआवनो दिनैहाय नैबे रामनि जेनोखि जोनोम सान बे जोनोम सानखौ दिनै फालिगासिनो दङ। आरो जोङो दिनैहाय अयोध्यायावबो बे जोनोम साना दिनै फालिजागासिनो दङ। आरो सारा भारतआवनो बे बिथांनि जोनोम सानखौ दिनै फालिनानै जे जोंनि गेजेराव भारतनि गेजेराव मोनसे धोरोमनि जे जावरिखांनाय, बे जोंनि भारतआ गंसे हिन्दु धर्म हिसाबै बे धर्मनि गेजेरजोंनो सारा बुहुमखौ जोङो मिथिसार होनांगौनि थाखाय दिनै बे जागरणखौ बिथांमोना खालामदों। आरो बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि अनलायलायनाय आरो जौगालायनाय बे थांखि आरो मिजिंखौ लानानै दिनै सारा भारतनि सिङावहाय बा सारा बुहुमावनो दिनै रामनि जे जोनोम बे जोनोम सानखौ जों फालिनायखौ नुदों। आरो जों मिजिं खालामो बे फालिनायजों लोगोसेयैनो जोंहा जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि गायसननाय, जौगानाय गायसननाय बे थांखिया निसय जाफुंसार जानो हाथों बेखौ जों मिजिं खालामदों। आं आसा खालामगोन दिनैहाय सामथाइबारिनिफ्राय जिखिनि जोंहा दागगारिसिम जे बाइक रेलि जोङो खालामनो सानदों, बे बाइक रेलिया जाहाथे मोजाङैनो जाफुंसार जागोन। आरो जोंनि गेजेराव बे मोनसे मोजां मेसेज, जे रायजोफोरनि गेजेराव मोनसे मोजां मेसेज जों सहैदों। आरो जोंनि गेजेराव खौसेथि गोरोबलायनाय अनलायनाय जोंनि गेजेराव फैथों, आं बेखिनिखौ आं मिजिं खालामो।